दायो बिसायख'थि जानो थांगासिनो दं सोर बिजाथि बा सोर बबे दोलोखौ नोंथांमोना देरहाजानो जोङो इउपिपिएलखौनो जों देरहाखागोन आरो सिगाङावबो जोंबोनोखा इउपिपिएल सरखारखौनो जोङो नांफिनगौ आरो दा इउपिपिएलनिखौनो जोङो देरहागोन आरो जे देरहाथारखागोन बियो सियरखा देरहाखागोन सिनायो औ सिनायो जों बेखौनो जों देरहानो जोंहा बयबो थांखिना लोगोफोर जोंथ' जोंनि सरखारावहाय इउपिपिएलनि सरखारनि समावहाय जोङो अरुनदयखौ मोनोमोन दानि बिपिएफनि बे 4 दाननि गेजेरावनो जोंनि इउपिपिएल मा होनो अरुनदयखौ मानो दानखो जाहोना मा जों मानो मोना जाखो जों गरिब गुन्द्रायासो मोनो गरिब गुन्द्रानि अनगायै दस्रा माहाजोनफ्रासो मोनदों होनना जोंनि मेगन रोखा नुगासिनो दङ अब्ला जों अरुनदयखौ मोननानै जों गरिब गुन्द्राया मोननांगौ मोनथायखा हिसाबै जोंनि फिसा फिसौफोरखौ जोङो बिजोंनो थाइसे थाइनै बा जोङो 1250 थाखाखौ जों मोनो मासे बै जोंनि इउपिपिएलनि समाव जोङो मोनदों दा मानो मोना जोङो बे जाहोना मा दा बिपिएफ सरखार जानाय लोगो लोगो जोंनि अरुनदयखौ दानदों बेजोंनो जोङो गाहाय थाखोनिखा नालाय गरिब मानसिफ्रासो बिदिखौ लुबैयो हायोब्ला बिसोरो होदेरनांगौसोमोन अब्ला मानो दानखो बेखौ जोङो सानदों आरो माने आंनि गोसोजों आं सानदों हायोब्ला होदेरनोसो गोनांमोन जोङो बिजोंनो गथ'फोरखौ मालाबानि समाव खाथा गैया मालाबानि समाव फावथेन गैया मालाबानि समाव जोंनि गथ' गथायफ्रा खेला दुला गेलेनो थाङो बेवहाय बिमाफोरनाव सोनारनानै फिसाफ्रा बियो थाइसे थाइनैखौ बियो अब्ला जोङो बेखौनो बिमा जानानै जोङो आखिना लानानै जेब्ला बिमा बिफानाव फिसाफ्रा बियो अब्ला जोङो हरनोमोन नाथाय दिनै अरुनदय दाननाय लोगो लोगोनो जोंनि आखाइया बायनाय बायदि जाबाय गोबां मानसियानो अरुनदय दानजानानै बेस्राफोर मोखां सोम जानानैहाय बेबायदिनो जों सानलायलायो मानो दानखो जोंनिखौ साबेसे दानजाखो नोंसिनि ओनसोलाव नोंथांनि मिथिनायाव बुंनोनो हाया गोबां मानसियानो दानजाबाय अब्ला फुरुनाया दानजाजोब्बाय ओमफ्राय गोदानाबो दानजादों फुरुनाफ्राबो दानजादों बेनि जाहोना मा बे जाहोनखौहाय जोङो हमदांनो मोनाखिसै आरो गोदान सरखार जानाय लोगो लोगोनो दायो बिसायख'थि जानो थांगासिनो दं सोर बिजाथि बा सोर बबे दोलोखौ नोंथांमोना देरहाजानो लुबैयो जोङो इउपिपिएलखौनो जों देरहाखागोन आरो सिगाङावबो जोंबोनोखा इउपिपिएल सरखारखौनो जोङो नांफिनगौ आरो दा इउपिपिएलनिखौनो जोङो देरहागोन आरो जे देरहाथारखागोन बियो सियरखा देरहाखागोन रनजित बसुमतारीखौ सिनायोना नोंथां सिनायो औ सिनायो जों बेखौनो जों देरहानो जोंहा बयबो थांखिना लोगोफोर